खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ कक्राझार CITआ 20थि गायसनथाय सान फालिदों। 2006 इं मायथाइनि 6 डिसेम्बराव कक्राझाराव गायसनजानाय गोजौ सोलोंथायारि फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि सुंद'यै CITआ 20 बोसोराव आगान होबाय। फैगौ 2026 मायथाइनि 9 जानुवारियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय हादोरसा सोरखारनि सोरखारि साख्रिआवलाफोरा जर'खायै सुथि मोननो हागोन होनना फोसावदों। कार्बि आलं जिल्ला साहित्य सभानि बारग' आफादगिरि तिलकान्त फुकन बिथाङा रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। फुकन बिथाङा हावराघाट जौसिन गेजेर फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरिमोन। कार्बि आलं जिल्ला साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो हावराघाट जौसिन गेजेर फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि तिलकान्त फुकन बिथाङा 92 बोसोर बैसोआव थांनाय रबिबारनि फुंबिलि समाव रुंसारि जायो होनना खौरां मोननाय जादों। आसाम सोरखारा मोन 6 हारिनो ST होनो थांखि आजावनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि मोन 25 माहारियारि आफादफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव सानसुमैफोरनि जथुम्मा खुंफुंदों। हारिनि खैफोदनि समाव राजखान्थि खालामनाया मोजां नङा बे बाथ्राखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। सोरखौबा कालार होनानै STखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया, बे मोनसे माने बिथांमोननि स्ट्रेटेजि। बेयाव हारिनि अस्तित्वखौ खैफोदाव खोलैनानै बिथाङा जुदि गुबुन हारिनि भट मोननायनि थाखायसो जुदि स्ट्रेटेजिखौ प्लान खालायोबा बिनिख्रुइ आरो जातिया दुखुनांथावसिन मा थानो जे जों कनफ्लिक्ट जानो गोनां मा दङ बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुजों बा आंजों कनफ्लिक्ट जानो गोनां गैया। खारन बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन, जों बिथांखौ बिदा हिसाबै सनमान होयो। बिथाङा काउन्सिलनि माने चिफ आरो सरकारनि मुरब्बी हिसाबै बिथांखौ सनमान होयो। जोङो दिल्लीनिफ्राय एनाउन्स खालामदोंमोन जे बिथांजों जोङो थोंजोङै बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव हारिनि सार्थनि थाखाय जों रायलायगोन आरो 29 तारिखनि जे जोंनि माने बर' आफादफोरनि जे 25टा बर' आफादफोरनि जे सावरायनाय जोङो बिथांजों थोंजोङै बे जि रिकमेन्डेसन ग्रुप अफ मिनिस्टारनि 6 कमिउनिटिनि STनि सायाव जों सावरायगोन होननानैसो रिजलिउसन लादोंमोन। आरो थांनाय समावबो बर' हारिनि सार्थआव राजखान्थिखौ जों खौसेयै ज' खालामनानै आवगायलांनायनि खोथाखौसो सानबाय थादों। जों जथेस्थ' रेस्ट्रेन्ट निउट्रेल आरो जों जथेस्थ' माने बयजोंबो गोरोबनानै हाबा मावनो थाखाय जेब्लायबो जों रेडि। खिन्थु बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय आं दहाय बुंनाय बायदि जे सोरखौबा कालार होनानै STखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया, बे मोनसे माने बिथांमोननि स्ट्रेटेजि। बेयावलाय आरो बुजिनांगौ मा दङ जे एबसुनो दायखौ होयोब्ला सोरबा पार्टिनो दायखौ होयोब्ला बिथाङा पलिटिकेलि लाबालाब जागोन। आंथ' बादा होआ, आंथ' नोंथांमोननि NOC हरखांबाय आरो दा नांगौबा हरबावगोन आरो जेसेबां नांगौ हरबाय थागोन बे खोथाखौनोथ' बुंगासिनो दङ। जाय NOCआव माने बर्तमाननि STखौ एफेक्ट खालायाबासिनो ST होनांगौ होननायनि लिरनायानो गैया, थोंजोङै ST होनांगौ होननानैसो लिरनाय दङ। बेखायनो बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंनानै लाब गैया। बिथाङा जुदि बर' जानानै ST जानानै काउन्सिलनि मुरब्बी जानानै सासे संग्रामि नेता जानानै जोंनि बिदा जानानै बिथाङा जुदि एबसुनि सायावसो जुदि आक्रमन खालायोबा एबसुनो दाय जाबसिननानै हारिनि अस्तित्वखौ खैफोदाव खोलैनानै बिथाङा जुदि गुबुन हारिनि भट मोननायनि थाखायसो जुदि स्ट्रेटेजिखौ प्लान खालायोबा बिनिख्रुइ आरो जातिया दुखुनांथावसिन मा थानो। बिथाङा हरथों NOCखौ जोंहा बुंनो गोनां गैया आरो हाजारबार हर जोंहा जेबो बुंनो गोनां गैया आरो बिनि उनाव इयुननि जोलैखौ नायबानो जाबाय। आरो दिनैनि कलेज इउनिभारसिटि फरायनाय फरायसा फरायसुलिया गावनि भबिष्यतखौ लानानै सांग्रां, बिथांमोनाबो दिनै रिभलिउसनाव दिनै सामिल जाबाय आरो बर' हारिनि अस्तित्वनि थाखाय बिथांमोनाबो जिरायनानै थायाखै। गणतान्त्रिक शान्तिपूर्ण सोमावसारनायखौ खालामथों, जोङो मालाबाबो माने सोमावसारनायनि नामाव भायलेन्स खालामजानायखौ जों लुबैया। दा बेखायनो
बिथाङाबो गथ' गथाय दङ न'खराव फिसा फिसौ दङ बिथांमोननि फिसा फिसौआ दिनै GST जानानै जोनोम मोन्दों इयुनाव 2 कोटि दाजाबनायनि उनाव बे STनि अस्तित्वआ मा जागोन बिथाङा गावनि गथ' गथायनियावबो सोंना नायनो हायो खेबसे जे फिसा फिसौआ मा लुबैयो निउ जेनेरेशना मा लुबैयो आं बे खोथाखौनो बुंबाय जे जों कनफ्लिक्ट जानो गोनां मा दङ बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुजों बा आंजों कनफ्लिक्ट जानो गोनां गैया खारन बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन जों बिथांखौ बिदा हिसाबै सनमान होयो बिथाङा काउन्सिलनि माने चिफ आरो सरकारनि मुरब्बी हिसाबै बिथांखौ सनमान होयो जोङो दिल्लीनिफ्राय एनाउन्स खालामदोंमोन जे बिथांजों जोङो थोंजोङै बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव हारिनि सार्थनि थाखाय जों रायलायगोन आरो 29 तारिखनि जे जोंनि माने बर' आफादफोरनि जे 25टा बर' आफादफोरनि जे सावरायनाय जोङो बिथांजों थोंजोङै बे जि रिकमेन्डेसन ग्रुप अफ मिनिस्टारनि 6 कमिउनिटिनि STनि सायाव जों सावरायगोन होननानैसो रिजलिउसन लादोंमोन आरो थांनाय समावबो बर' हारिनि सार्थआव राजखान्थिखौ जों खौसेयै ज' खालामनानै आवगायलांनायनि खोथाखौसो सानबाय थादों जों जथेस्थ' रेस्ट्रेन्ट निउट्रेल आरो जों जथेस्थ' माने बयजोंबो गोरोबनानै हाबा मावनो थाखाय जेब्लायबो जों रेडि खिन्थु बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय आं दहाय बुंनाय बायदि जे सोरखौबा कालार होनानै STखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया बे मोनसे माने बिथांमोननि स्ट्रेटेजि बेयावलाय आरो बुजिनांगौ मा दङ जे एबसुनो दायखौ होयोब्ला सोरबा पार्टिनो दायखौ होयोब्ला बिथाङा पलिटिकेलि लाबालाब जागोन आंथ' बादा होआ आंथ' नोंथांमोननि NOC हरखांबाय आरो दा नांगौबा हरबावगोन आरो जेसेबां नांगौ हरबाय थागोन बे खोथाखौनोथ' बुंगासिनो दङ जाय NOCआव माने बर्तमाननि STखौ एफेक्ट खालायाबासिनो ST होनांगौ नायनि लिरनायानो गैया थोंजोङै ST होनांगौ होननानैसो लिरनाय दङ बेखायनो बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंनानै लाब गैया बिथाङा जुदि बर' जानानै ST जानानै काउन्सिलनि मुरब्बी जानानै सासे संग्रामि नेता जानानै जोंनि बिदा जानानै बिथाङा जुदि एबसुनि सायावसो जुदि आक्रमण खालायोबा एबसुनो दाय जाबसिननानै हारिनि अस्तित्वखौ खैफोदाव खोलैनानै बिथाङा जुदि गुबुन हारिनि भट मोननायनि थाखायसो जुदि स्ट्रेटेजिखौ प्लान खालायोबा बिनिख्रुइथ' आरो जाथिया दुखुनांथावसिन मा थानो बिथाङा हरथों NOCखौ जोंहा बुंनो गोनां गैया आरो हाजार बार हर जोंहा जेबो बुंनो गोनां गैया आरो बिनि उनाव इयुननि जोलैखौ नायबानो जाबाय आरो दिनैनि कलेज इउनिभारसिटि फरायनाय फरायसा फरायसुलिया गावनि भबिष्यतखौ लानानै सांग्रां बिथांमोनाबो दिनै रिभलिउसनाव दिनै सामिल जाबाय आरो बर' हारिनि अस्तित्वनि थाखाय बिथांमोनाबो जिरायनानै थायाखै गणतान्त्रिक शान्तिपूर्ण सोमावसारनायखौ खालामथों जोङो मालाबाबो माने सोमावसारनायनि नामाव भायलेन्स खालामजानायखौ जों लुबैया दा बेखायनो बिथाङाबो गथ' गथाय दङ न'खराव फिसा फिसौ दङ बिथांमोननि फिसा फिसौआ दिनै GST जानानै जोनोम मोन्दों इयुनाव 2 कोटि दाजाबनायनि उनाव बे STनि अस्तित्वआ मा जागोन बिथाङा गावनि गथ' गथायनियावबो सोंना नायनो हायो खेबसे जे फिसा फिसौआ मा लुबैयो निउ जेनेरेशना मा लुबैयो आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय